दिनै 37 नं धोनस्री बीटीसी समष्टियाव थानाय भानुचक नेपाली डमिनेटेड ओनसोलाव भानुचक चौकायाव इलेक्शन केम्पेननि जथुमा जादों। बे जथुमायाव मानसिफ्रा लोंहोर लोंहोर इउ पिपलखौ मोजां मोननानै इउ पिपलनि आदर्श राजनीति आदर्श बिटिआर सुक्तिनि सायाव गोजोनग्लायनायखौ हामग्लायनो थाखाय मदद होनो थाखाय नुजाफैदों। दा लकडाउननि सम गोबां जाबावगौमोन 500सो मानसिया दिनै ओंखारनानै जोंनि थांखि इलेक्शननि सोमोन्दै खोनासंफैदों। बाहाय बिथांमोना इउ पिपलनि सायाव कन्फिडेन्स लाखिनानै इउ पिपलखौ बे बिसायख'थियाव देरहासार खालामनो थाखाय बिथांमोना समायखिरा लाफैबाय। आं सानो इउ पिपलआ एबार गमामायैनो सरकार दागोन। सारा बीटीसी ओनसोलाव 40टा समष्टियाव दासिम 32 सिट मोननो हानायनि लामायाव फैबाय। बिथां प्रमद बर' आरो एनडिएफबिनि आगोलनि लिडार गबिन्द बसुमतारीनि दैदेननायाव मोनसे ढौ फैबाय, मोनसे जांख्रिथाय फैबाय। बे इलेक्शननि गेजेरजों थांनाय 17 बोसोर बीपीएफ हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव जा सरकार जादोंमोन बिनि गुरस्लायनाय आरो सोलायनाय एबा परिबर्तन नागिरदों। दा बे परिबर्तन नागिरनायनि थाखाय एबार बीपीएफखौ अराय दिननि थाखाय बिदाय होनो एबारनि इलेक्शननि दावहाया बाहाय बयनोबो कमिटमेन्ट लाखिबाय। बे हिसाबै एबार प्रमद बर'नि दैदेननायावनो बिथांनि ढौआवनो जेरै नरेन्द्र मोदीनि ढौ फैदोंमोन आगोलाव एमपि इलेक्शन आरो पार्लियामेन्ट इलेक्शन आरो एसेम्बलि इलेक्शनाव, थिग बेबायदिनो एबार 17 बोसोरनि उनाव मोनसे गिदिर ढौ फैदों। बे हिसाबै एबार बीपीएफखौ बिदाय होनायनि लामाया क्लियार जानानै फैबाय होननानै आङो डिक्लेयार होयो। बिटिआर सुक्तिखौथ' थांनाय 27 जानुवारि बे बोहैथि 2020 बे मायथाइयाव जा हिस्ट्रिक बर' एकर्ड पिस एकर्ड जानानै थांबाय, बेहाय बै ममेन्टनि थाखाय खौसे जानानै सुक्ति साखरखौ खालामदों। बेवहाय एनडिएफबिनि बै समनि चिफ रन्जन दैमारि एबा बिथां डिआर नाब्ला होननाय बिथांनि जेनेरेल सेक्रेटारि बै समनि गबिन्द बसुमतारी, बि सावरायग्रानि ग्रुप बि सावरायग्रा, बेनिफ्राय एबसुनि प्रेसिडेन्ट प्रमद बर', बिथांनि जेनेरेल सेक्रेटारि लरेन्स इस्लारि, बिथांमोना खौसे जानानै ओइदिनखालि बर' पिस एकर्डनि सायाव सहि होदों। बे मोनसे गोजोनथावना बै समनि थाखाय रादाब आरो बे गोजोनथावना थासारि लाबोबाय। बे गोजोनथावना थासारिखौ पारमानेन्ट भाबै गायसननो थाखाय, पिस आरो हारमनिखौ गायसननो थाखाय एबार इउ पिपलआ सरकार दानानै बिटिआरनि जिखिनि क्ल'ज मोनबोनाय माखासे प्रजेक्ट, बे प्रजेक्टखौ आखरे आखरे पालन खालामनो थाखाय रुपायन खालामनो थाखाय नाजानाय जागोन। बेजों लोगोसे भारत सरकारनिफ्राय हम मिनिस्टार अमित शाह, हम डिपार्टमेन्टनि जइन्ट सेक्रेटारि, आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वाल, हेमन्त बिश्व शर्मा आरो बीटीसीनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङाबो उइटनेस हिसाबै सिगनेचार होनाय जादोंमोन। बेबो मोनसे हिस्ट्रिक एकर्ड। दा बे हिसाबै बे एकर्डनि सिङाव गोबां दाबि दाबानि सायाव माखासे प्रजेक्ट लाबोनो हादों। जोंनि बीटीसीनि थाखानाय 4 समष्टिनिफ्राय आरो 4 जिल्ला बारायबावगोन। हलंगियार, माइनावस्रि, गफरसिन, बे जोंनि आगोलनि भिजनखामोन। बेयो
20 एकड़निफ्रायनो बिसिम लानो गोनांमोन जों माखासे थासारिनि थाखाय जों लाबोनो हायाखिसै एबार बेखौ जाफुंहोबाय बे एकर्डआ बेजों लोगोसे आथिखालाव 40 समष्टि 60 समष्टि जागोन 20 कन्स्टिट्युन्सि बारायगोन बेबो बे एकर्डआव दङ बेजों लोगोसे कमिसन दागोन कमिसना बा 6 मास बा 1 बोसोरनि गेजेराव इमप्लिमेन्टखौ खालामनो नाजागोन होननानै बुंदों दा इमप्लिमेन्टखौ खालामनांगौब्ला सोर खालामगोन बिटिआर सुक्ति खालामग्रा मानसिफोरखौनो जों पावाराव दोननो हानांगोन जायनि जाहोनाव बिथांमोना बेखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय रायजो राजानि खाथियाव कमिटमेन्ट होनायनि थाखाय बिथांमोना दिनै इउपिपिएल दाबाय दा आरो एनडिएफबि होननाय बेहाय इनसार्जेन्सि स्ट्रागल खालामग्रा ग्रुपआ गैला बिसोर डिजल्भ जाबाय बिसोर सिभिल ससाइटिजों फैजोब्बाय गोजोन थासारि लाबोनानै बिटिआर एकर्डखौ मोजाङै इमप्लिमेन्ट खालामनानै बयनिबो माहारिफोरनि हारसा बर' ट्राइबेल बयखौबो गोजोन थासारि लाखिनानै बिसोरनि मोजां उन्नयन मोजां डेभेलपमेन्ट खालामनो थाखाय बिसोर कमिटमेन्ट होदों बेजों लोगोसे बे एकर्डआव बिटिसिनि बाहेरायाव थानाय सारा आसामनि जायफोर बर'फोर सेरखाय बेरखाय जानानै दङ बर' कसारिफोर बिथांमोननि सायावबो मोनसे बर' कसारि अट'नमास काउन्सिल दानानै होनो थाखाय बे बिटिआर एकर्डआव रोखा रोखा लिरनाय दङ बिनि आगोलावनो कंग्रेस गभर्नमेन्टआबो तरुन गगैनि समाव बेखौ खालामनो होननानै मोनसे बेबस्था लाबायमोन आरो दा नैबेखौ गमामायैनो थांनाय बे हिस्ट्रिक एकर्डनि गेजेरजों 27 जानुवारियाव बेखौबो लाबोफानाय जादों बेनिखायनो दानि जितु एबसुनि जितु थांखि जितु मट' बिसोरनि भिसन बिसोरनि आइडिय'लजि बिसोरनि राजनैतिक आखा आखांखा राजखान्थिनि जितु सुफुंनाय गांनाय उखैनायखौ बे भिसना बाहाय दंजोबो होननानै आं सानो आरो बिटिसिनि सायावल' कनफाइन नङा एबसुनि भिसना सारा आसाम सारा इन्डियानि जेसेबां सेरखाय बेरखाय थानाय बर' जाथिफोरखौ गोजौ लेभेलाव लांनाय जेरै उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बर' माहारिखौ मास्टार रेस दानो होननानै बै समावनो बिथाङा कमिटमेन्ट होलांदोंमोन दा नैबेखौ दा एबसुआ दानि जोलै हान्जाया दानि जेनेरेसना बेखौ मोनफा मोनफा स्टेप बाय स्टेप मावलांनो थाखाय आगान सुरबाय आरो बे आगान सुरनायनि एग्जाम्पलानो जादों बिटिआर एकर्ड बिटिआर एकर्डआव गोबां पेकेज फैदों सेन्ट्रेल इउनिभार्सिटि फैदों एनआईटि फैदों अर्गेनिक इउनिभार्सिटि फैदों मेडिकेल कलेज फैगोन रिजनेल साइन्स फैगोन स्कुल कलेज जेसेबां भेन्सार दङ बेखौ माने प्रभिन्सियेलाइज खालामजोबगोन बिनिफ्राय केडारफोरखौ रिहेबिलिटेसन खालामनो थाखाय बे प्रतिश्रुति होदों बे एकर्डआव बिथांमोनखौ गभर्नमेन्टनि डिपार्टमेन्टआव पारामिलिटारि मिलिटारि बिटिआरआव सोनो थाखाय नाजादों आरो हम डिपार्टमेन्टआवबो 5% एबार एसे पावार मोनदों होननानै बुङोब्लाबो बारा गोरोन्थि जानाय नङा बिटिसिआव आगोलाव मोनसे स्पेसियेल आइजिपि होयोमोन खिन्थु बिसोरो डिसफोरनि दारैसो कन्ट्रल जायोमोन एबार नाथाय बाहाय आइजिपिआनो हक एसपिआनो हक बेफोरखौ जुदि बाहाय पस्टिं होनांगौब्ला बिथांमोनखौ खामानि मावहोनांगौब्ला बिटिआरनि चिफ बिटिआरनि मुरब्बि अथरिटिजों सावरायनानैसो बाहाय बिसोर खामानि मावनो हागोन आरो बिथांखौ ट्रान्सफार खालामनाय माबानाय बायदिसिना बे बेबस्थायाबो बिटिआरजों सावरायनानैसो जागोन होनना बुंदों बे मथेबा जोङो हम डिपार्टमेन्टखौबो जों एसे पावार मोनबाय होननानै बुंनो हायो बेनिखायनो आङो बे आगोलनि बिसि बिटिसि एकर्डनिख्रुइ बे बिटिआरआ साबसिन होननानै आं बुङो आरो रायजो राजाफ्रा बेखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय इउपिपिएलखौ गमामायैनो बे इलेक्सनाव देरहासार खालामनानै पावाराव फज'नांगौ होननानै आं गुरैयै खावलायहरो